फैनानै राजखान्थियाव आगान होबाय मा बुङो? गिबियावनो मिडिया पार्सन नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय आरो दिनै खैराबारि बेरमु हिरंग फावथिनासालियाव भेरगाव जिल्ला आरो खैराबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि जथाय बायजानायाव मोनसे प्रमद बर' सारनि बिटिआरनि चिफ बिथांनि नुजाथिनायाव मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारिमोन। लोब लोब रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लादों आरो आंजों लोगोसे 1000निख्रुइबो बांसिन गुबुन गुबुन आफादनि बारग' दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान खालामनानै बिथांनि जि मावथांखिफोर बेखौ इयुन समावहा मावफुंनायाव राजखान्थि भाबै बिथांखौ मदद होनो थाखाय दिनै खैराबारिनि रायजो राजायाबो जानजि खाफ्रादों। आं बिनि थाखायनो दिनै चिफ सारा जोंनि खैराबारियाव फैनानै जाबायदि रायजोफोरखौ थुलुंगा होबाय, रायजोनो जिखिनि आसा होलांबाय, आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों खैराबारि ओनसोलनि सासे बेक्ति जानानै। आरो जिहेथु जोङो मोनसे बिसायख'थिखौ इलेक्सनखौ राजनितिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बुंलांदों जे बर' हारिनि जोंनि समस्या समाधान खालामनाय बेखौ बे हिसाबै राजखान्थिखौ जोङो बाहागो लाबोदों। दा बेखायनो दिनैनि तारिखाव दिनैनि जेनेरेसनाव जोङो दिनै एबसुनिफ्राय बारग'नानै जिहेतु जोंहासो मोनसे दायित्व थाखाबाय हिसाबै जोंनि बिटिआर सुक्तिनि दफा मावफुंनाय बिटिसिनि गेजेरजों जोङो जोंनि जि जोबथा थांखि बेखौ जोङो दाफुंनाय, बिसिनि गेजेरजों जोंनि फाउन्डेसनखौ जों गायसननाय, खिन्थु आल्टिमेट सिमाङा दिनै समसिमबो जायाखै आरो बेखौ जाफुंनो थाखाय दिनै जोङो थांनानै थानाय बर' फिसा बिथांमोन जोङो साफ्रोमबो जाहाथे जोङो ज'यै राजखान्थिनि जि सोमावसारनाय बेखौ जों आवगायलांनांगौ बेखौ नुहुरदों। दा बेखायनो जोङो दिनै राजखान्थियाव बाहागो लानाया जों खोब प्रयजन नुदों। दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा दिनै जोंनि हारिनि थाखाय जि मोनसे मास्टार प्लेन जोंनो गायसनलांबाय आरो बे मास्टार प्लेनखौनो उनसंनानै दिनै 5000निख्रुइबो बांसिन गुबुन गुबुन आफादाव थानानै दिनै रुंसारि जालांबाय। दा बिथांमोन दैदेननाय बा बिथांमोननि जि एबसुनिफ्राय बिएलटिनिफ्राय एनडिबिनिफ्राय भलन्टियार फर्सनिफ्राय बे आफादफोरनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव लिडार सृष्टि जानानै जोंनि हारिया दिनै सुक्तिफोरनि गेजेरजों दावगालांबाय थागासिनो दङ, खिन्थु जोबथा थांखिसिम सौफैयाखै। दिनै बेखायनो दिनैनि रायजो राजा बिथांमोना जोंनि जाखांफुनाय लाइमोन फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनै जाथिनि नामाव राजखान्थि खालामनांगौ, ओनसोल जौगानि नामाव राजखान्थि खालामनांगौ, गाव बेक्तिगत स्वार्थनि थाखाय जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोना राजखान्थि खालामनाङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि थाखाय गासैखौनो थियाग खालामलांदो, साख्रि बाख्रि गासै सारा जिबनखौनो थियाग खालामलांदो। जोंनि थाखाय सारा जोंनि बर' जाथिनिफ्राय बर' फिसाफोरा 5000निख्रुइ बांसिन मुंख्लं जालांदों। बिथांमोननि आद्रा सिमांखौ मावफुंनांगौनि थाखाय दायित्व लानांगौ समावहा बिथांमोना प्रमद बर'खौ सोंखारनाय, एबसुखौ सोंखारिनाय, बिनि सोलायै बिथांमोना जुदि बड'फानि आद्रा सिमांखौ मावफुंनो थाखाय दिनै बिसोरो गावनि फरायनाय गावनि जि खामानि दामानिखौ गावनि जायगायाव थानानै जुदि आवगायोब्ला सोंखारिनायनि सोलायै अब्लाना बिथांमोना बुजि मोनगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मानो राजखान्थि खालामनांगौ होननानै बुंदोंमोन आरो मानि थाखाय जोङो बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन, बिथांनि जिउ जारिमिनखौ आथिखालनि लाइमोन फरायसा फरायसुलि बिथांमोना फरायनांगौ। स्पेसियेलि साफा सानै जि फरायसा ससियेल मिडिया फेसबुकआव बुङो जे एबसुखौ रायो, जोंनि दानिनि दैदेनगिरिफोरखौ रायो। दा बेखायनो जोङो बुंदों जे बेबायदि सोंखारिनाय बिथिंनिफ्राय गोजानाव थानानै जाहाथे हारि दानायाव नों आं बयबो साफ्रोमबो जेरै जोंनि मुंख्लंफोरनि सिमां बड'फानि सिमां बेखौ जोङो फैबाय थानाय समावहा खम समनि गेजेराव जिहेतु जाफुंसारनि मोनसे मिजिंखौ जों नुहुरदों। बेखायनो बे मोनसे मिसनाव जोङो बयबो लोब लोब बाहागो लायोबा जोंनि जि मोनसे मास्टार माने जोंनि सिमांमोन बड'फानि सिमांनो मुंख्लंफोरनि सिमांमोन बे खम समनि गेजेराव जानो हागोन जागोन आंहा बेहा मोनसे दृढ़ बिसास दङ। बेखायनो दिनै सोरबा आंखौ गाबोनो दिनै राजखान्थियाव हाबनायनि थाखाय गाबोनो गोबां मानसिया सोंखारिनो हागौ। आं सोंखारि जानायखौ गियाखै। बै समाव गुलिगाव जानानै गोबां जोंनि न'खर बाय बाहागिया सेक्रिफाइस खालामबाय। दिनैयो जोङो दिनै बिथांमोननि सेक्रिफाइस बिथांमोननि अबदाननि थाखाय बड'फानि थाखाय दिनै बर' जाथिया बे ओनसोला दिनै मोनसे सान्तिपुर्ण मोनसे अबस्थायाव थाफैदो। दा बेखायनो आं सोरखौबा सोंखारि जाब्लाबो जेबो गिनांगौ गैया। दा बेखायनो दायाबद्धताखौ बुजिनानै आं दिनै राजखान्थि भाबै बड'फानि मुंख्लंफोरनि आद्रा सिमांखौ मावफुंनो थाखाय आं गावनिफ्राय जिखिनि हायो रायजोजों थानानै खामानि मावलांनो थाखाय आवगायबोदों। दा बेखायनो दिनैनि थाखाय खोब दुखु नांथावना जायफोरखौ आन्दलनखौ नेतृत्व होबोनाय मोनसे समावहा एबसुनि बिबानगिरि जानाय बिएलटिनि बिबानगिरि जानायफोरा दिनै राजखान्थिखौ 15 बोसोर खालामनायनि उनावहा जायफोरखौ फल' खालामनानै जों राजखान्थि सोलोंदोंमोन, जायफोरखौ फल' खालामनानै दिनै एबसु मावफैदोंमोन, 15-20 बोसोरनि उनाव जों माब्लाबाबो बिथांमोननि
बिथांमोनजों राजखान्थि भाबै संगठन भाबै जाथिया दिनै सुग्रुफैगोन होनना जों सानाखैमोन दा बेखायनो बेबायदि दुखुनांथावना थासारि जोंनियाव हयथ' लिडारा हयथ' सिगांबो साफा सानै दंमोन दाबो दङ दा बेखायनो जोंनि मोनसे मास्टार एजेन्डाखौ मावफुंनो थाखाय जों गुबुन जेबो गोदान खामानि मावाखै बिथांमोना हाग्रामा महिलारि लोमस्राव दैमारि महेश्वर बर' दा बिथांमोना बड'फाजों थाफानानै समब्रा समब्रि खामानि मावनाय मोनसे मास्टार एजेन्डा बेखौसो दिनैनि समाव जों मावनो हानाय अबस्थायाव थानानै मावलांनो नागिरदों बेखौ हेंथा होनायनि सोलायै बिथांमोना प्रमद बर'खौ इउपिपिएलखौ मदद होनानै आवगायलांनांगौसोमोन नाथाय बादा हिसाबै जादों बिथांमोना दिनै गावनि फंबाय गावनि गथ' बैसोनि जोंनि जेनेरेसनखौ थुलुंगा होनानै बोसोन होनानै थांनांगौ समावहा दिनै जोंनि बादा हिसाबै हेंथा हिसाबै जानाया जोंनि जाथिनि थाखाय ओनसोलनि थाखाय रायजोनि थाखाय खोब दुर्भाग्यजनक बिथांमोना दिनै बड'फाखौ नुबोनाय मानसिया 30 बोसोर 40 बोसोरनि उनाव बड'फानि आइडिय'लजिखौ जोगारनो हानाय मानसि जों जोंनि गेजेरावबो जुजिबाय जों बड'फाजों समब्रा समब्रि आन्दलन खालामनो मोनफैयाखैब्लाबो जोङो फरायनानै नुनानै बिथांनिफ्राय सोलोंनानै जों दिनै जातीयताबादखौ जोङो हमथानो नाजादों नाथाय बिथांमोनजों जुजिनानै दावगानो लांनो गोनां जानाया जोंनि थाखाय दिनै मोनसे गावनि न'खरनि चेलेन्ज होननानै जों सानो दा बेयो माब्लाबाबो जोङो उनफिननानै थायाखै सरकार पक्षआनो जा गुबुनानो जा दा बेखायनो जोङो फैबाय थानाय समावहा दिनैनि सान्थि परिबेसनि गेजेरजों प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएल राजखान्थिनि गेजेरजों फैबाय थानाय समावहा जाय बिथांमोना दिनै बिपिएफ खालामदों बिथांमोनाबो ज'-ज'यै फैनानै जाहाथे प्रमद बर'नि दैदेननायाव खाम्फा चन्दन मोना फैनो हाबायब्ला गुबुनफोरा फैनो हायैनि जेबो कन्डिसन थाया जातीयताबादनि गेजेरजों बर' हारिया खौसे जानो हायो इउपिपिएल बिपिएफ खौसे जानायाव जोंहा जेबो बादा थानो हाया बड'फाया जोंखौ बेखौ फोरोंलांदों आं बेखिनि बाथ्राखौ दिनैनि समाव बुंबाय बेयो दा बिजेपिनि एमएलए बिथाङा दङ मा मावनो हादों हायाखै जों मिथिबाय बे समाव बारा बुंनांगौ होननानै आं साना फैबाय थानाय समावहा बर' जाथिया मोनसे सिद्धान्त लादों खैराबारि रायजो समष्टिनि रायजो राजा बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा मोनसे सिद्धान्त लादों फैबाय थानाय समावहा इउपिपिएलनि बिजाथिया जायानो जायाथों मानो बिथांमोनखौ देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्रादों बिनिनो इसारा दिनैनि बे लोब महिरंग फावथिनासालियाव प्रमद बर'नि जि माने बिबुंथि खोनासंनो फैनाय आरो इउपिपिएल दलखौ मदद होनायानो मोनसे देरहानायनि सिम्बल होननानै जोङो रोखा बुंनो हायो गोजोन्थों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।